नायदो लोगोफोर बेंकनि मेनेजारा मेदामसो जा साफा खानाय पासबुकखौ लाबोना लिखिसि एकाउन्ट पासबुकखौ जासिदोंमोन आङो पासबुकखौ नांलायानो मानोना आं पासबुकनि एकाउन्ट नाम्बारखौ फिक्सनि रिसिप्ट उनथिंजाय लिरना होदोंमोन नालाय बिनि थाखाय नांलायानो दा कम्पिउटाराव बुना नायनानै रिसिप्टखौ केरानिनो होनो हरबाय आरो आं दा केरानिनो हैनोसै मेदामा आंनि पलिसि बुकखौ नायनानै क्लियार थानायनि थाखाय केरानिनो हैनो होबाय दा खुलुमबाय लोगोफोर दिनै आं माने जोबोर खुसि माने ओरैबायदि खुसि माने लाख'नायै बायदि खुसि जानानै फैदों माने 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे तारिख होननाय बायदोंमोन आरो आंना माने दिनैजों 10 बोसोर जालांबाय माने मोनसे खामानिखौ आङो हां थोनो नेबाय दंमोन आरो बे तारिखआ माने दिनै जाबाय माने 10 बोसोर ग्रोब जाबाय बे खुसिनि खामानियानो जाबाय आं नोंथांमोननो देखायनि माने दानि जुगाव ओरैबायदि फ्रड सोलिदों माने जोबोर गिनांगौ आरो जेथिंबो जोबोर गिनांगौ माने बे खुसिनि खामानिखौ आं नोंथांमोननो देखायगोन माने आङो 10 बोसोरनि सिगां माने नै पान्जाब बेंकआव मोनसे फिक्स डिप'जिट दोन्दोंमोन आरो 10 बोसोरदो मिसुरिटि जागौमोन आरो माने 10 बोसोरदो गबाय माने बे फिक्स डिप'जिट दोननायखौ आं दिनै लानो हासिगोन आरो उइद्र' खालामनानै लानो हासिगोन बिनि थाखायनो जोबोर खुसि जाबाय आरो माने 10 बोसोरखौ माने ओरैबायदि हां थोनो नेदोंमोन दिनै 10 बोसोर जाबाय दिनै आङो बे डिप'जिट फैसाखौ दिहुननानै लानो हासिगोन बिनि थाखायनो जोबोर खुसि नोंथांमोननो देखायगोन पान्जाबावमोन नालाय नै पान्जाब बेंकनिनो पासबुक ओमफ्राय फिक्सनि प्रुफआ जाबाय नै बेनोमोन आरोना नै फिक्समोन माने बियो आं इखौ खिन्थिनो गोसो गैयामोन माने दहायबो बुंलांबाय आं जोबोद फ्रड सोलियो जेरावबो बिनि थाखायनो आं नोंथांमोननो देखायबाय मोनसे हिस्ट्रिबो जाना थालांसिगोन आंहा एसां बोसोर दोनदोंमोन उमुक सनाव उमुक बैसोआव उमुक दिनाव होनना मोनसे हिस्ट्रि जाना थालांगोन बिनि थाखायबो आं बेखौ भिडिअ लाबोनाय जादों आरो बेथिंजाय फ्रडनिफ्राय रैखा मोननो थाखायबो मोनसे प्रुफ थासिगोन इयो दा बेखौ बेंकआव लांनायनि उनावबा बिसोरो मा थिनो माने मा फर्माव साइन होनो होयो माने जों ओरै फरायनोबो हास्लाबा नालाय इंलिसफोरखौ लिरनायखौ बिनि थाखायनो आं मोनसे भिडिअखौनो बानायनानै लाबाय आरो माने आंनिनो चेनेलाव आपल'ड होना दोननो थाखाय मोनसे हिस्ट्रि जानानै थालांसै दा नोंथांमोना नायनो हागोन माने आं फार्स्टआव खनसेनो बियो आंनि पासबुक जियो जोंनि जइन्ट पासबुक जोंनि वाइफदो माने मिस्ट्रेसदो नोंथांमोना नायगोन नै बियो आंनि 10 बोसोरनि सिगांनि फट'मोन बियो जोंनि जइन्ट पासबुक बेनिफ्राय नोंथांमोना माने आं नोंथांमोना प्रुफ खिन्थिथारगोन आरो माने नोंथांमोना साननोबो हागौ जे माने फैसा नावमान दिहुननायखिनि गथाय बयनिबो सिगाङाव देखायनो थाखाय भिडिअआव होलायदों ओरै साननोबो हायो नाथाय आं प्रुफ लाखिनो थाखायसो बेखौबो होनाय जादों हिस्ट्रि जानानै थालांदों साननासो होनाय जादों बेनि नामजों बे फिक्स पलिसिनि नामजों गोरोबा ना गोरोबा बेखौबो आं खिन्थिगोन नोंथांमोननो नै नोंथांमोना नायनो हागोन बियो आंनि फट' जाबाय बियो जा वाइफनि फट' इनिफ्राय नामानो जाबाय आंनिया नैयाव नुगोन नोंथांमोना नै बियो आंनि नाम बिग्राय नार्जारि सोदोमस्रि नार्जारि बियो सेभिं पासबुकनि जाबाय ना एकाउन्टआ इसां बेनिफ्राय दानिया बिदो नंमारगोन ना नंमारा नोंथांमोननो देखायनोसै नै नंगौना फिक्सनि पलिसिनि नामाबो बिग्राय नार्जारि सोदोमस्रि नार्जारि माने बेनो आरो नै 10 इयार्सनिमोन दा मिसुरिटि जालांबाय माने बेसेबाङाव दोन्दोंमोन तारिखखौ खनसेनो आं नोंथांमोननो नै 5 आगस्ट 2014 दोन्दोंमोन आरोना 2014निफ्राय नैयाव नैयाव मडेल जादों नै 5 आगस्ट 2024 माने मिसुरिटि जाबाय आरो 10 बोसोरनि उनाव ओमफ्राय एमाउन्टखौ नोंथांमोना नायनो हागोन नैयाव नैनिमोन आरो एमाउन्टआ ना दा जोङो बरमायाव थांना ओंखारबोबाय माने नै जोंनि गामिनि न'फोरा माने बिफां सिङावनो गोजाखारोना माने गासै न'आनो बिफां सिङावनो गोजाखा माने बिफांखौ गायनो हरबाय थालायनाङाथ' गामि एरियानि आइजोफोरनो माने हायोबा टाउनफोरावसो गायनांगो टाउनफोराव गायनांगो गिदिर बिजनेसफोरा फेक्टरि खुलिदो माबा खुलिदो प्रदुसन मैला जादो बिफां गायनो गामियाव हरदो टाउनावनो गायनांगो टाउनावसो बांसिन मैला जायो हावै मोनफैबाय जों नै मुसुलफोर थांनाय लामा बे जाबाय बरमा थांनाय जों बरमायाव थांनो नालाय थांबाय बेंक मोनफैबाय मोजां बेंकआ इनो माने बिराद साफा बिल्डिं बानायदों आरो जाथ'वाखै नैयाव जों सिङाव हाबहैबाय नै गोजौआव गाखोलांबाय जों एकथाला सायावसो नालाय बेंकआ गोजौआव थांबाय जोङो माने केमेराखौबो डाइरेक्टयै गोजौआव मानसिनि मोखांखौ लाना थिखांनो हाया गिनांगो रावबो केमेरायाव ओंखारनो हायाना जों सिङाव जना दङ नै
सिङाव जना दोङो दा नै गोबां मानसि दङ आरो भितोराव नेनानै गोबां मानसि दङ नेनानै नै आलाय सिलाय ओइ ब्राउन टि सार्ट जोमनायखौ मोनसे गोजा राइट सिनबो दं आं बेयाव दोङो मेनेजारा दा जोंखौ मब्ला लिंहरनायबाय थानांसिगोन जोङो लिंहरागौ मानि लिंहरबाय आं भितोराव हाबहैबाय भितोराव फैबाय आरो नांनानै इयाव दोङो मेदामा नायनो हागोन नोंथांमोना मेदामखौ माबायदि दोङो मेनेजारा मेदामसो इयाव केमेराया मोजाङै लानो हायाखै लाखुमानासो खेबदों आङो डाइरेक्ट केमेरा लांखानो हानाय एलाव होआ बेंक सिङाव केमेरा खेबनो एलाव होआ भिडिअ बानायनो एलाव होआ केमेराखौ लाखुमानासो खेबदों आङो पासबुकखौ लाबोना लिखिसै एकाउन्टखौ मेदामा डाइरेक्ट फिक्सनि नाम्बारखौ थुनानै माने सिस्टेमाव हाबहैनानै नायखाबाय आरो माने सिस्टेमाव थानायजों फिक्सआव थानाय नाम्बारजों मिलायबासो माने एक्सेप्ट जायो दायो एक्सेप्ट दंना गैया नायदो इखौ माने बेसेबां गोबाव लायो बेखौ बुंनो हाला उनथिंजाय बेलथेनाय नायदो उनथिंजाय मा दंमोन बेखौ भिडिअ बानायना लानाय जायासै दा बे उनथिंजाय बेलथेनाय नायबाय उनथिंजाय आंथ' डाइरेक्ट साइन्ससो होदोंमोन दा माबा मोनसे भेजाल जायो नामा मिथिला आरो उनावसो मिथिसिगोन मेदामा आंनि पलिसि बुकखौ नायनानै क्लियार थानायनि थाखाय केरानिनो हैनो होबाय केरानियाबो बैथिंसो जयो गिदिंनासो थांनांसिगोन आं दा बेयावबो लाइन फाथिजोबनानै थायो दा बेसेबां गोबाव जागोन मिथिला बारा मानसि गैया सानैल' मानसि दङ र' थबै जागोन खोमा सानै मानसिनि उनावनो सार बे मोनसे सिरिस अनलाइन टिकेट दंना नायनाय खनसे फैना क्लियारखा दे जोबोर गोबाव नेनायनि उनाव फिक्सनि रिसिप्टखौ जमा होनो हाबाय माने बिराद गोबाव नेनांदों आरो मेनेजारनियावबो दसे लाइन फाथिनांबाय केरानिनियावबो दसे लाइन फाथिनांबाय जेने तेने होनो हाबाय जेने तेने जमा होबाय जों फिक्सनि डिप'जिटखौ दा जों न'आव थांसै दिनै जाला उइद्र' खालामनो हानाय नङा दिनै जमा जाना गाबोनसो उइद्र' खालामनो हासिगोन माथायनि सिंग्रा गल्ला जाना थांसै जों खामानियाबो आथाल' जादों दखानिया सोंदोंमोन जोंखौ किनि बि होननानै जों आरो डाइरेक्ट खायो जाम होननानै सिंग्रा गल्ला जाना फैबाय आरो माने सियाथ' सिंग्रा गल्ला जाना फैबाय र' गारिनिबो आरो दौआ बोरै जानो गारिनिबो एसे दौलांनोसै दिपुआव जोङो दिपुखौ डाइरेक्ट सिदा बानायखाबाय माने ओरैबायदि जुर खारदोंना गारिया माने बिरां जानो गं गं जालायलांदोंलै दिपुआव आवै मोनफैबाय जों नै गारिनिबो थावखौ दौनानै जों डाइरेक्ट न'खिजा होबाय माने उइद्र' खालामनायखौ देखायनायासै उइद्र' खालामनायखौ नै भिडिअ'आव देखायसिगोन